गुनाव मोदैयाव हारसिं हारसिङै थांना थाबाय थानो गोसो जायो हा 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 बिथाङाबो बर' आरोना क'क्राझारनि बिथाङाबो माने हिर' माने सिगाङाव हिर'मोन दा हिर'नि साय हिर' जाहैबाय बिलेनफोरजों बुजानानैसो डाइरेक्ट होलायसै बिलेनजों बुजानासो दा बिलेनजों बुजाना गारबायलां दा हिर' फार लाला बिथाङा हिर'मोन आरोना बिलेनजों बुजानाय रुल लायै बाबाय ओंखायनो दा बिथाङा भिडिअ बनायला बिदि जाहैबाय आरोना खोथाया बिलेन फार्टआनो सबसे साबसिन बिसोरखौसो बांसिन नुयो नङा औ बिथांनि मुङा मा मिथिबाय बिराद मोजां आरोना जों ओरैनो जोंनि नामाव बेलेग दोङो जेनेबा जों इखौ लोगो हिसाबै माबा बियो बुङो आरोना आफु फंनि एक्सारसाइज नामा बेना